गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायग्रोनानै लानाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोबगोन होननानै। मानि सायाव सावरायगोन नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेलखौ नायनानैनो। आं गिबियाव नोंथांमोननो मोनसे क्लिप देखायग्रोना लानि भिडिअनि। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गिबियावनो जोङो दुखु फोरमायनांगोन जिहेतु जोंहा फैबाय थानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि रौतायावहाय बड'लेण्ड फोथाराव फैबाय थानाय 26, 27, 28, 29 जानुवारि 2023 बे मायथाइयावहाय कनफारेन्सआव बाथ्राया बेनो जे थांनाय नैबे हरनि समाव सोरबा दुथां सिनायै सुबुङा बे बेनारखौ बिसिनानै गालांदों। दा नोंथांमोना भिडिअखौ नायबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि 55थि एनुवेल कनफारेन्सखौ उदालगुरि डिस्ट्रिक्टनि रौतायाव लादोंमोन। दा बे गासैबो रायजो राजानो मिथिसार होनो थाखाय गुबुन गुबुन जायगायाव बेनार सिथाबनाय जादों आरो थिग बिब्दिनो डिमाकुसियावबो बे हाबाफारिखौ लादोंमोन। दा बिनिनो बे पस्टार जिनाय बिसिनाय नुनाया। दा आं बिनि गेजेरजों मा बुंनो सानदों, बर'फोरनि गेजेराव पस्टार बिसिनाय, फटक सावनाय, मुसुखा सावनाय बियो दिनैनि मैयानि नङा दे, बे सिगांनिफ्रायनो सोलिबोबाय थायो। एबसुनि दैदेननाय समावबो, प्रमद सारनि दैदेननाय समावनिफ्रायनो गोबां नुबोदों आरो दा जियानो जा बे मोनसे जोंनि लेसन बायदिसो जाहैबाय। बयबो मावनो हायो, मावथारनांगौ होननाय बायदि जाहैबाय। दाय मावोबा फटक बिसिनांगौ होननायनिसो जाहैखाबाय आरो दा आं मोनसे खोथाखौ बेखौसो बुंगोन जे बेबायदि बेनार बिसिनानै सावनानै मुसुखा सावनानै मा फोरमायनो नागिरदों? दा बेनार बिसिदों, दा बेनार बिसिनायाव जेनेबा एबसुआ मोजां नङा आरो बे कनफारेन्सआ जानो मोना होननानैसो दिन्थिनाय जादोंना जायाखै रायजोफोर? दा जुदि बेखौ बेनारखौ बिसियालासिनो ससियेल मिडियानि गेजेराव फैमोन, मानि थाखाय जानो मोना, मानि थाखाय गाज्रि, बेफोरखौ डाइरेक्ट ससियेल मिडियानि सिगाङाव फैनानै बुङोब्ला साबसिन जायामोनबा? दा बे आरो दा उन्दै उन्दै जेनेरेसननो, सोलिफुबाय थानाय दा जौगाफुबाय थानाय इयुथ्सफोरनो मा फोरमायनो नागिरदों जेनेबा बेबायदि बेनार बिसिनाय, गावजों गाव नांलायनाय खमलायनाय? मैया दाख्लैनि गेजेराव जेनेबा UPPLनि पस्टारखौ BPFखौ बिसिदों होननानैथ' सासपेक्ट खालामनो हाबाय। जेलावबो लांबाय सोरखौबा सोरखौबा, नङा होमबा? नाथाय दिनै बर' फरायसा आफादनि फटकखौ बिसिनायखौ मा बुंनो सानगोन रायजो? नोंथांमोना कमेन्ट खालामनानै हो। दाथ' पलिटिक्सखौथ' जों बुंनो हाला, खारन बेयो फरायसा आफादसो। अब्ला फरायसा आफादनि अपोजिसन जाय मोनसे BoNSU, अपोजिसनथ' नङा, बेयो मोनसे बेबो माहारियारि आफाद। दा बेखौ दुसिगोन नामा, बेखौ बुंगोन नामा? बे आंनि मोनसे कुइसनलाय आरो दा जोंनि बेफोरबायदि जानाया गासैखौबो जोङो एनालाइज खालामनानै नुयो जे जोंनि खौसे नङैयानो जोंखौ बेबायदि बारे बारे खालामनो होदों आरो सन्देह खालामनो होबाय थादों। बेफोरनि सायाव भिडिअ लाबोनो गोनां बायध'था खालामनानै होदों होननानै आं सानो आरो दा नोंथांमोना बेबायदि बेनारखौ बिसियालासैनो सोर गाज्रि होननानै आफादाव फैनानै खामानि मावनानैथ' नोंथांमोनाबो फोसाबनो हायो। दा बेफोरबायदि बिसिनानै मा खालामनो सानदों, मा फोरमायनो नागिरदों? बे आरो दिनै नोंजों आंजों गावजों गाव दुखु मोनलायलायबाय थायो बर'जों बर'। दिनै बे बेनारखौ सोर बर'आ बिसिदों आरो बर'आ बिसिदोंना बिसियाखै बिनिथ' दा जेबो प्रुफ गैया। नाथाय थेवबो साननाया सानखागोन रायजो राजाया बे बर'आनो जागोन होननानै। माने गुबुन हारिखौ सन्देह खालामनो नायनो बर'फोरनाव मेगनानो गैला। बर'खौल' नुयो आरो गुबुन हारिखौ नुनायनि थाखाय माने जोंनाव मेगननि पावारानो गैला आरो जानो हागौ हयथ' बर'फोरनि अनगा सोरबा गुबुनाबो गाबोन समफोर बिब्दिनो गुबुन हारिया बिसिनानै होबाबो जों गावजों गावसो नांलायलायगोन, खमलायलायगोन, बखिलायबाय थागोन आरो गुबुन हारिखौ नुनाय नङा। दा बेनिखायनो माने खौसे गैयियावनो बेफोर गासिबो जादों होननानै आंनिफ्राय पार्सनेलनिफ्राय आं सानो। रायजो राजाया मा सानो बे रायजोनि खोथा। नाथाय बेबायदि जाय बेनार पस्टार बिसिदों बेखौ आङो दुखु मोनदों। मानो होननानै बुङोबा जुदि बिसिग्राया बर'ब्ला बेयाव अल बड' स्टुडेन्ट इउनियन होननाय लोगो लोगो दुलाराय बर' होनग्रोदों सिगाङाव।
बर'आ बिसिदोंबाथ' नोंबो नोंनो बिसिनाय जाहैदों सोरनि सम्पथिखौ बिसिदों नोंनि सम्पथिखौनो नों बिसिनाय जादों नोंना नङा दा अब्ला बेबायदि बिसिनानै मा फोरमायनो नागिरदों गुबुन हारिफोरजों मा केपचार खालामजानो नागिरदों लोरबांथिखौ केपचार खालामगासिनो दङ बर'फ्रा गावजों गावनो गावलायलायखानाय जों बिसिनानै हैनि जों माबा मोनसे गुलुं गुजुं खालामनि होनबाबो जों बर'फ्रा गुबुनखौ नुनायनो नंला दा नुखायानो गाव गावनि गेजेरावल'सो दाङाबाजि लाबोलायबाय थायो बर'फ्रा दा बे आरो दा मोनसे कनफारेन्सनि गेजेरजों जों जोंनि राव हारिमु गांनाय जानाय लोंनाय जोंनि भाषा संस्कृति गाननाय जोमनायखौ जों दिन्थियो दा बैफोरबायदि कनभेनसननि गेजेरजों जुदि दिन्थियाब्ला बे आरो बे 55थि बोसोरसालिया जथुमनायखौ जुदि जों इयुननो दिन्थिलाङाबा एबसुनि जोनोम सानखौ जोङो सेलेब्रेट खालामाबा बे जोंनि गोरोन्थि जागोनथ' नङा होमबा गाननाय जोमनाय कालसारखौ जों माजों दिन्थियो जिखुनु मोनसे कनफारेन्सनि गेजेरजों जों दिन्थियो अब्ला कनफारेन्सआनो जानो मोनाब्ला जोंनि हारिमुखौ जों बहा दिन्थिगोन बेबायदि जायो आरो ओंखायनो आं दुखु मोनदों बे पस्टार बिसिनायखौ मोजांबाबो गाज्रिबाबो एबसुआ गोरोन्थि मावाखै नङा बहुद गोरोन्थि मावदों दिनैसिमबो मावबाय थादों होननानैबो बुंजायो नाथाय बेनि ओंथिया बे नङा जे बिथांमोननि पस्टारखौ बिसिनांगौ बिथांमोनखौ दसि होनांगौ बेबायदि नङा आरो ससाइटियाव जुदि मोनसे आफाद दङब्ला बे नोंनिनो ससाइटिनि नोंनिनो हारिनि बेयो मोनसे बेखौ सनमान होनानै गाज्रि जादोंब्ला बेखौ फोसाबनानै मोजां खालामफिननायासो सुबुं माहारिनि मोजां खामानि मावनाय बेबायदि पस्टार बिसिनायखौ मोजां होननानै बुंनाय नङा आरो दिनै आंनि बे भिडिअ'आ सर्टलि आं नोंथांमोननो बे भिडिअ'खौ मेसेजखौ हरदों नोंथांमोना कमेन्ट खालामलाय आरो खौसेथि जानांगौआ दिनैनि दिनाव गोबां माने गोनाङा बेनो जे खौसेथि गैयैनि थाखायनो बेफोरबायदि जाबाय थादों आरो बिदिबा दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि